हेलौ लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेयाव बरायफिनबावनो थाबाय। ओमफ्राय दिनैहाय आङो लोगोनाव थांनो नागिरदों आरो सासे लोगोआ प्रब्लेम जानानै दं। ओमफ्राय नोंथांमोननिसिम गिबियावनो 1K खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आंनिफ्राय गोसो गोथारै। ओमफ्राय आंनि आदा बाजै आब' बिब' बिनानाव आदै मादै आयं गासिबनिसिबो आंनि गोजोननाय थाबाय। स' आंनि आंगो न'खर फेमिलिफोर थ' लोगोफोर होनबा आंजों लोगोसे भिडिअखौ जोबजासे नायलांफाबाय थाबानो जाबाय। स' लोगोफोर नै आङो हारसिंसो गारियाव, ओमफ्रायो गप्र'-थफ्र'बो लानो हायाना, आखाइ फारसे सालायनाय आखाइ फारसे केमेरा हमनाय, बेनि थाखायनो खस्थ' जादों आरो आंना। टेस्ट नायगासिनोसोमोन आङो। ओमफ्रायो नै एटिएमआव एसे खामानि दंमोन, ओमफ्राय एटिएमनिफ्राय फैसा लाबाय। नैबेयाव क'क्राझार थांग्रा लामा नै फाख्रिगुरि मोनबाय आङो। स' गाइस नै ओमफ्राय दा लोगोनि रुमाव सफैबाय आं। लोगोआ नै जिरायनानै बेसेबांबा गोबाव नेबाय। ओमफ्राय जोङो थांनोसै, जोंजों थाफाबाय थाबानो जाबाय भिडिअ'आव। स' ओमफ्राय नै लोगोआ बेसेबांबा गोबाव नेगासिनो। स' बेना प्रब्लेमा जाबाय नैबेनोमोन। ओमफ्राय हस्पिटालाव थांनांगौ आरो ड्रेसिं दङ बेना, ड्रेसिं खालामनांगौ, बेखौ साफा खालामनानै जोङो फैगोन आरो। थ' बेसेबांबा गोबावनि उनाव लोगोआ 1.5 माससो न'आवनो गोदोसोनानै दंमोन। ओमफ्रायो बेना हस्पिटालाव ड्रेसिं खालामनांगौ दंमोन, थ' बिनिनो थांदोंमोन। ओमफ्रायो एसे बेरायग्लांनो लुगैदों होननानै गावो बेरायनो लेंनायखाय आङो एसे बेरायग्लांहोबाय। ओमफ्रायो लोगोजों लोगो हेल्प खालामलायबा एसे गोसोखौ बिराद मोजां मोनो आरो। ओमफ्राय जुदि हेल्प खालामनानै होनो हायोबा गोसोआ बिराद गोजोननाय मोनो। थ' आजमा के देखो होननाय जायो आरो। बयबो सोरबा हेल्प खालामनो नाय गोसोखौ माबायदि मोनो। हेल्प खालामनो हायोबा गोसोखौ गावनो गाव बिराद मोजां मोनो आरो, सोरबा सासेनि हेल्प होनो हायोबा। थ' नैबेयाबो टाउनाव गावनो सालायदों आरो गारिखौ लोगोआ। गावनाथ' आथिङा बायनाय ना, थेवबाबो आथिं बायनायखौ लानानै सालायनायनो होननायखाय सालायनो होनाय जाबाय। नैबे भिडिअ'खौ आंनो खेबदोंमोन, ओमफ्राय बिराद मावनाय जाबाय आरो बे भिडिअ'आ। थ' नायलांबाय थादो भिडिअ'खौ। थ' नैबेयाव लोगो सासे गावनि लोगोखौ लोगो हमदों आरो बियो इन्टारेस्ट खालामबावबाय लोगोजों। ओमफ्राय आंनि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो नागिरदों, साबस्क्राइब खालामनानै होबाय। ओमफ्राय स' लोगोखौ लोगो हमखांबाय बियो, ओमफ्रायो ओंखारफिनबायानो। एसे मोनाब्लि जाबायबोमोन ना, माबाखौ भिउखौ मोजां देखायनो हानाय जायासै नोंसोरनो। थ' जोङो मोनसेयानो भिडिअ'खौ स्किप खालामालासे नायलांदे लोगोफोर, ओमफ्रायो लोगोफोरनो शेयार खालामनानै हो। ओमफ्रायो नैबेना गाराया बेखौनो ड्रेसिं खालामफैदोंमोन, स' फोसाबबाय। ओमफ्रायो भिडिअ'खौ आंखौ दाला होनदों आरो, ओंखायनो बारा क्लिपखौ होनो हानाय जायाखिसै आङो। स' गाइस नैबेयो क'क्राझार फ्लाइअभार, बेयाव दसे बार जाहैदोंमोन आरो। बे लोगो लेंनाय जेला थांबाय, बेरायहोबाय लोगोखौ। ओमफ्रायो नोंथांमोननिसिम भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। स' लाइक एन्ड साबस्क्राइब